खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनै आरो फिन खनसेबाव हाग्रायाव हाबफैफिनबावदों नै ओरैबायदि हाग्रा दुबाय ओमफ्राय ओरै खावसेखौथ' एवखांबाय एसे एवखांबाय फिसानो नै बिदि एवखांबाय दा दंबावो बिराद एकदम खर'सिम बेफोरबायदि आरोखि दा बेखौ एवनो फैदों आं एवनो फैनायनि नामावनो फिसा फिसौ माखासे माबाफोरखौबो बुंलांनि बिदि सानदों आरोखि जोंना बे साननैसोआव ना गोबांनो खौसेथिनि बाथ्रा ओंखारलायबाय थादों जेबो खामानि जाया बर'फोरनि खौसेथियाना जेबो खामानि जाया माब्रै जों बुंलायबायसो थायो उमुखखौबो लाबोनांगौ ना बेफोरबायदि जों बुंलायबाय थायो मा लाब दं अनलि खुगायाव बुंनानै मा जानो खुगाजों लोगोसे आखाइबो थांनांगोन गोसोआबो थांनांगोन आरोखि दालाय मानोथो दा खौसेथिनि 15 आगष्टआव हगारलायनाया माबायदि जाखो बेफोर पस्ट होनायफ्रा सोरबाया दिनै बबेबा खौरां बिजोंफोराव बुंदों हाग्रामाया गोरोबनो गोसो गैया बबेबा खौरां बिजोंफ्रावहाय बुंदों सोरबा प्रमद बर'आनो उमुक उमुक हेन टेन XYZ ना बेफोरबायदि थ' दिनैहाय बेफोरबायदिखौ जों गोरोबहां जानो नागिरदोंबाना जों बेफोरबायदिखौ बुंलायबाय थानानै लाब गैया मैया राकेश ब्रह्मनि माखासे बाथ्राखौ जों खोनानो मोनबावदों गावनि बेक्तिगत मतामतखौ बियो होदों राकेश ब्रह्मआ जे गावथ' मिसना फेल बेखौ गाव बुंनानै लाया मिसन फेला बेनो BTCआव बुंदोंमोन नालाय दाउ फारामजोंनो जों बुंफबहोजोबनोसै आरो नानि फाराम ना बेफोरबायदियावहाय दा बेफोरोथ' दिनैनि दिनाव 4 बोसोराव बबे जायगायावहाय बेसेबां डेभेलप जादों दाउ ब्रयलारजों नङा होमबा हाइस जों बिनि होनाय मथेब्लाथ' गोबां जानांसिगौमोन दाउ ब्रयलारफोरखौ थ' बिनि दैदेनगिरि UPPLनि दैदेनगिरिफोर बा राकेश ब्रह्मनिनो सासे EMआ दाउ ब्रयलार फिसिदोंमोन नाथाय बिनाबो आनसाक्सेस जानानै दङ दाउ ब्रयलारा एसे दङ खिन्थु बिराद गिदिरमोन दा थाङै थुङै ओरैबायदि खमावसो गोग्लैहैबाय बिराद खम जाहैबाय आरोखि अमाबो दङमोन बिनावहाय बे सासे EMनाव आं नामखौ बुंनो सानाखै माने बिनावहाय अमानि फारामाबो माने बरबाद जालांबाय आरोखि बरबादा बिनो फिसिनो हायासै मेनटेन खालामनो हायासै मेनटेना धामालि मोनदों नामा सानफ्रोमबो बिनो 1000 थाखा अमानि आदारा दाउनियाबो सानफ्रोमबो 1000 थाखा दा दिनैहाय न'आव हाजिरा होनो सासे मानसि हाजिरा लानो थाखाय थाखा फैसा गैद्लाया सोरबाया दिनैहाय थाखा फैसा गैद्लाया होनबा दिनैहाय माबोरै खालामनो हागोन जाय हक एसेब्लाबो गोलाव लाबाय आं बेवहाय टाइम लाबाय दिनै खौसेथिनि बेलायावहाय राकेश ब्रह्मआ EMआ बुंदों बिथाङा माने ओरैबायदि बाथ्रा बुंदों मैया निउसाव आं मोनायाव थांनानै नायहैदों दान्दिसेब्लाबो जिरायदों आं आधा घन्टाब्लाबो बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसे निउसाव आं एक्टिभ जानानै थायो नायो ओमफ्राय बावहाय आं नुहैबाय राकेश ब्रह्मनि बिथाङा बुंबाय जाहैबाय खौसेथिनि बेलायाव गाव हारसिंनि बेक्तिगत मतामतखौ होदों आरोखि बियो ओरैबायदि होनदों BTC CEM आरो आवगोलनि BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैया हाग्रामा महिलारिया सेन्ट्रेलाव थांनांगौ ओमफ्राय BTRनि CEM प्रमद बर'आ मावबावनांगौ खामानि दंबावो ओंखायनो BTRनि CEM जानांगौ बेखिनि बाथ्राखौ बुंदों बियो माबे एंगेलजों बाथ्राखौ बुंदों आं हमनानै मोनाखै माब्लाबा गावजों खुद थाफाग्रा EMजों थाफाग्रा ना बिथांमोनानो ओरैबायदि बुङो राकेश ब्रह्मआबो ओरैबायदि खामानि गैयिनि बा माखासे आसनिफोरखौ हमनो हरिनि थाखायनो बेसेबां बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दं बेखिनि बाथ्राखौ माब्लाबा जों खोनानो मोनो थ' बेफोरबायदिनो जों खोनानो मोनो राकेश ब्रह्मनिफ्राय मैयाबो जों खोनादों जे प्रमद बर'आ CEMखौनो जानांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों CEM जाहोगोन ना होआ रायजो राजानिसो मतामत जाहैबाय बियो नोंसोर देरहानो हागौ BTRनि CEMआ देरहागोन ना देरहाया माथो थं दिनैहाय BTRनि CEMनि जायगायावनो गोबां मानसियानो बुंखुमानायखौ हमनो मोनदों जोंथ' मा बुंनाय
गावसोरजों थाफाग्रा UPPLनिनो सासे नैबे प्रमद बर' सारनिनो समस्थिनिनो ओरैबायदि बुंबाय मोनसे मिटिङाव आं खोनानानै माने प्रमद बर'आ बिदि मारसो नामा माने मोनसेबो बियो एक्स एनडिपि बारग' एनडिपिमोन दे बियो माने ओरैबायदि बाथ्रा बुंबाय मोदोम सोदोम मावग्लुबजोबलायनानै दं आरोखि जिहेतु बियो मालाबा खामानि बिहैनो थाङोब्ला मोना मालाबा थेवबो बियो खिन्थु बिबान मोननानै दङ UPPLआव थेवबो दिनै UPPLआवनो सिथाबनानै दंथाबो खामानि बा बायदिसिना बिदिनो मा होनना बुंगोनथाय बिदिखौ आसनि थासनि माखासे बेफोरबायदि राननानैबो होयो फिसा फिसौ नाथाय बिखौ ओरैबायदि खालामनानै दोनो एनडिएफबिनि बारै खौसेथि जानायनि बारै रायलायनो थाङोब्ला प्रमद बर'आनो खौसेथिखौ जाहोनो नागिरा होनबा सोरनि भुल दंबावो सोरनि गोरोन्थि दङ नङा होमबा थ' दिनैहाय जों दुखु मोननाया बेफोरनो दिनै पलिटिक्स गेलेबाय थानानै माथो लाब दङ नोंथांमोनानोथ' दैदेनगिरिफोरा खौसेथिनि बाथ्रा बुङो फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा खौसेथिनि बाथ्रा बुंदोंमोन दालाय खौसेथिनि मेथाइ खननानै दा दिनैहाय मा मोनखो मा नुखो मा मोनखो जोङो दिनै 15 आगस्टआवहाय दिनै खौसेथिनि बाथ्रा स्टेटमेन्ट होलायदोंमोन बिराद दुखुनांथावना आरोखि बेफोरो माब्लाबा खौसेथिखौ बिसोरो ओरैनो खुगायावल' बुंफ्लायो बर'नि दैदेनगिरिफ्रा बा माखासे बेनिफिटआ जागयोब्ला खौसेथि बहा खौसेथिनि खोथाखौ मालाबाबो सिन्था खालामा नों आं सादा सिदा ना जा मोनो सिदा बाथ्रा बुंग्रा बेफोरबायदियासो उनावहाय खौसेथिनि गोब्राबनानै थैयो बेफोरबायदि आरोखि जाय हक जायखिनि दिपेन बर'नि खौसेथिनि बाथ्रा बुंनाय ना बावहाय जों दुखुबो मोनो मिनिनोबो ओंखारो माब्लाबा आं सिदायै बुंनो थाङो हयथ'बा माबा मोनसे बिजेपिनिफ्राय पेकेज मोननाय लगे दिनै बिजेपिनि बाथ्रायाखौ ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों पलिटिक्सआ माबायदि सिट शेयारिं खालामलायबासो दिनै पलिटिसियानफोरा खौसेथियाव जाद्लायनो हागोन नों 20ता बै 20ता बेफोरबायदि रानलायनो हाब्लासो खौसेथिया जानानै फैगोन आरो खौसेथिया बिदिजों मालाबाबो फैया दिनै बिजेपि बिदिया आसामनि अगपनामा बिसोरो बे पार्टिखौ बे हान्जाखौ मा खालामनानै दोनखो नङा होनबा बेफोरबायदिनो जोंनि BTCआवबो जाबोगासिनो दङ ना BPFआ थांनानै थागोन ना UPPLआ थांनानै थागोन बेफोरबायदि UPPLआबो थांनानै थाया BPFआबो थांनानै थागोन खिन्थु माखासे पावार एन्ड फांसनफ्रा एसे मोजाङै मजबुत जानांगोन माखासे दैदेनगिरिफ्रा दालाय मानोथो साख्रिनि बेलायावहाय BTCआ नैबे प्रमद बर' सार आरो रनजित बसुमतारी साख्रिनि बेलायावलाय दालाय मानोथो स्टेटमेन्टफोरालाय गोदों ओंखारलाबाय थादों बेफोरखौ नायोब्ला होनबा दिनै प्रमद बर' सरखार सालायनाया एसेब्लाबो उइक जानानै दं उइक माने गोबां दुरबल जानानै दं दिनैहाय बुंनोसो हाया बुंनाय लगे जों पार्टिखौ डाउन खोख्लैना लानायफोरबायदि जायो होननायफोरबायखौ जों खोनानो मोनो बै UPPLनि सोद्रोमा दैदेनगिरि चेयारमेनफोरनिफ्रायनो खोनानो मोनो जोङो आरो VCDC चेयारमेनफोरनिफ्रायबो खोनानो मोनो जोंफोरखौ पात्ताखौनो होआ दानिया शिफ्ट जागौबाय नालाय माने परिबर्तन गुस्लायनाय पार्टियाव जोंबो माबा हाबनानै चेयारमेन बिबान लानानै जेबो खामानि जाया बेफोरबायदि आरोखि दा बेखौ जुदि खोनायोब्ला बा नायस'नोब्ला दुखुबो मोनगोन दा बावहाय नोंथ' BPFनि माबा माबि जानायसो BPFनि सापर्टारसो ना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन जाय हक जों पलिटिक्सखौ सोरबा सासेखौ नङा सासे खालामखानांगोन नङाबा BPF नङाबा UPPL नङाबा BJP सोरबा सासेखौ जों भटखौ होथारगोन बेफोरबायदि थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि सोरनिबा एसे बाथ्रा बुंनायफ्रा खाब्रां जाहैदोंबा बिथांमोना खमा बा निमाहा बिखाना थाबाय गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि